बिदि होननानै जे नों राजनितिनि खोथा दिहुननो हाना जों गामियाव फरायसा आफादा मालाबा राजनितिजों इनभल्भ दङ नामा मा इनभल्भ दङ राजनिति नों माबायसा परिस्थिति देखाबसिनो बना देखानायखौ मारिबो नालाय नों मानो बुनांगौ मारिबा लागे हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय आरो दिनैनि बे गोदान भिडिअआवबो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय आरोना आरो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो नायखांनायनि उनाव लाइक कमेन्ट शेयार खालामनानै थांदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान अन्नानै प्लिज नोंथांमोननि मबाइलावहाय नुसनहैदोंब्ला साबस्क्राइब बानायनानै होदो आरोना लोगोफोर मानो होनोबा आंनो साबस्क्राइबारनि जोबोद गोनां नालाय आं दासो माने फिसा इउटुबावहाय आगान होजेनदों नालाय बेनिखायनो नोंथांमोननि साबस्क्राइब बानायनायखौ आंनो नोंथांमोननि हेफाजाबखौ गोनांथार आरोना लोगोफोर अब्ला नायलांबाय थादो दिनैनि भिडिअआ मा जायो थबसेयावसो देयो आंना नै खुनाय जादों लोगोफोर नै मैसो बिगुरखौ सावनानै बेबायदि मा होनो देस्रोनानै सोमनानै दोनबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय नै बिथिंजाय आङो दासो सबायखौ रुदों अरदाबावनो रुबाय आरो आङो ओमफ्राय दाहाय मोजां जाबाय आरोना लोगोफोर बिदि एवनानै लाबाय आङो एवखांनानै बारैखौ होसोनसै आरो बिराद सोमजिनो ओंखारबाय नै बिराद मोजां जाबाय बिराद गोथाव जागोन बायदि मोनदों आं दिनै बोथिसे ओंखामा बिराद बारा हाबनाय खोमा नायदो लोगोफोर नै सबाय ओंख्रिया माबायदि जाखो आंना दसे उनाव नायनोसै र' मोजाङै आरोबाव माबायदि खालार जाबावो बिनिफ्राय लोगोफोर मा होनो आंना गस्ला एसे सुरि आरोना बेखौसो आङो एसे गाननो गुसुखाय मोजां मोनदों मानो होनोब्ला बिराद अखा हाबाय थानानै दिनैसो सान्दुं दुंनायखाय बिराद गरम मोनदों सहायनो हाया मोनदों मानो होनोब्ला गरम बोथोराबो थांहां जाबाय नालाय गोजां बोथोर फैसिगोन नालाय गरमखौ एखेबारे हगारसारथारलायबाय आरोना दिनै लोगोफोर दाख्लै साननैसो एसि जोंहा जेरै मा होनो गोजौनिफ्राय एसि हरनाय समाव जोंहा जोबोद थान्दा थाबाय थानो मोन्दोंमोन नालाय दायो ओंखायनो गरमखौ सहायनो हायाखै आरोना दिनैसो जाबाय नै दिनैसो लगायफैदों लोगोफोर नायदो लोगोफोर सोरजों सोर दावराव जालायगासिनो देरहागोन सोर मोनगोन सोर नायनानै लादोलाय नों माबायसा परिस्थिति देखाबसिनो बना देखानायखौ मारिबो नालाय नों मानो बुनांगौ मारिबा लागे मा मारिबा लागे खोनायाखै नामा जेनेबा जानांगौ जाबाय नोङो इयाव स्टुडिअ नि फैदो लाजिया नामा नोङो गामियाव इदि लाजिया नामा स्टुडिअ नि खोथा मान सनमान गैया बाजा इसे मानो नांलायनांगौ जाखो बयनिख्रुइ साबसिन बेदलाबारि जों गामिया लाब जादो इयाव मा लाब जानो आं इयाव खाथियाव खोनायाखै नामा जेनेबा आं जाम्बा नामा देलाय इयाव जेनेबा आं होनदों एक्सु सावफैदो मानो डिस्टार्ब होदों नोङो मानो डिस्टार्ब होदों डिस्टार्बाखै मानो डिस्टार्ब होदो आरे यार आं स्टुडेन्ट जाबाय खोथाखौ बुंदों नोंनि उदैयासो कारे समाजाव नोंसोर बायदि गोनांलै नोंसोर मानो बेलेग डाइरेक्सन खोनासं जेनेबा बिसोरो एबसुआव फैयाखै होनबा बिसोर स्टुडेन्ट इउनिट हिसाबै फैदो आं एबसु जाबाय नों होननाया जाबाय बिसोर एबसु खोथाखौ बुंनांगौ स्टुडेन्ट नों होननाया जादो दा बेयो आदाया खोनासं आंनि खोनासंग्रो खोनासं बियो आदाया होनदों नों होननाया जादो बेलेगाव दा थां होनदों बेलेगाव दा थां होनदों एनथ' जाबाय नों होननाया जादो नोङा मा नों होननायाबो जादो माने बेलेगाव मानो थागोन आं आच्छा नों होनदों नोङा मा नों होननायाबो जादो दा आंखौ मानो सोबाखै नोङो मानसि बाखो सोबानाया दासो मानो थाखाय समाज फोसाबनायनिफ्राय बेलेग गामियाव रावबो बादा होआखै समाज फोसाबनायनिफ्राय आरो मानो जायाखै आं नोंथां बुंसै सोलोंथाइ समाज फोसाबनाय बिथिंनिफ्राय आरो राजखान्थि बिथिंनिफ्रायबो बेफोरखौ सावरायनोबा इलेक्सन उनाव फै जाथि थैनाय थांनायनि बाथ्रायाव बुंनो मोनला नोंनि बायदिबा नोंनि बायदिबा आबसुआ मोनो आं रायलायदो खिन्थु एजेन्डाखौ इखौ लानाङा आं बुंखादों खुलुमनानै बुंनांगौ
जोंनि गामियाव मोनथाम बिभाग मोनगोन पलिटिकनि मानसि दङ गेले गामियाव बादा खालामाखै जोंनियाव सोर मैया बे बर' बिजोंनि फरायसालिखौ फोथांना लाखिनांबाय दिनै टंला आनसलिक एबसुआ 6 खान स्कुलावबो मास्टार निउस खालामदो माबा मोनसे गोरोन्थि जों बिदिखौनो बुंगोन आं बिदि होननानै जे नों राजनितिनि खोथा दिहुननो हाना जों गामियाव फरायसा आफादा मालाबा राजनितिजों इनभल्भ दङ नामा मा इनभल्भ दङ राजनितिजों हिस्टरिखौ जोंबो मिथिगौ हिस्टरिखौ जोंबो मिथिगौ आदानि दैदेननाय आसिथुला खिनो मा दरकार नोङो बेफोरनि खोथा बुं राजनितिनि खोथा बुंनो दरकार गैया ना गामिनि थासारिया गाज्रि जौगानाय गैया